야야. 온통보라 통시시랑 좀 이쁘게. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अब्लासो मोनथिगोन थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै इदि लानाङालै बायो आं इदिबा ओइ मानदियालाय अमा बेदर सिरगाखौलाय दा होबाय अमा बेदरलाय मोनसो मानसिया अमा बेदर नायनि माथो होनदों अमा बुरिसो मायो अमा बुरि बोरै सिनायगोन नों बुरि ना बोरै सिनायगोन बुरि नै रुबाबो ओरैबादि गोरा ओमफ्राय बुंनो ना बिदिखौनो जानांगोन मानदेल दिनि मानदेलाय दे हो बुरिसो मोजां देलायना फैनोसै आं दा दसे उनावसो मिथिगोन र' औ देलायनाया मा बोथोर थांनांसो बोथोरालाय मानो थांनो एसे मोजां देलायनायावलाय बोरै देनो मोनजागोन थाङा माथो नेट सोहैनांगो नोंहा सोङै आरो आंलाय मानो सोङैनो दाउथुबा माया जालांजोबो नों हुवाना आं हुवा नोंसो मा होनदो खानायबो रानस्लाबनो मोना ओमफ्राय हाथुन लायनांबाय ओमफ्राय दा ओंखामाव खानायदों मोनजाबाथाय जाया नोंसुं खें खें जालाय आं बुङो या जै सामफ्रामबो इखौनो खामगोन नालाय सुथियो होनोलाय खामथारगोन दिना मिथिनाय मोनबा फैखायामोन आं मोनदो बहाथो सोरनाव दा जादों जायो धोनि जाबा आंबो सानसे दिसाव जायोसो गार' मायाव जायो दिसाव दिक्साव जाग्रा नङा दिसाव जाना हगारगोन हगारगोन थ' लोगोफोर आङो एसे इसुंनि खामानिफोरखौ मावनानै दा हासबेन्डनि खाथियाव थांनो नागिरदों बियो मा मावबाय दंथाय नायहै दिनि मा खालामनो नागिरदो माइखौ दावा जाजोबलै दाउथुबा लाङि सोङैनि माइसो लाङि सोङो ओमफ्राय बेखौनो औवा दान्दा ओमफ्राय बेखौलाय मानो गरमावलाय गानफब जोमफब अ बारि सिङाव माने थाम्फै अरोना बिनि थाखायनो गानदो नामा बोर दानो दे औवा खनथिने औवाखौ ये औवायाव आवगोन सोंलै जायाखै ये चिकेन बक्सआव जागोन ना जायाखै जायाखै गावखौ खायदासो दाननांगौ एलाय गावमारबाय अमायानो बुरिसो लोगोफोर अमा लाबोदोंमोन जोंहा बिहावा थ' लोगोफोर संलायबाय नै टाइम जालायबाय नालाय अमा बेदर अमा बुरिजो थास' बिबार संनो नागिरदों आङो नै लोगोफोर जोंहानि इसुंखौ मुगैनाङा दे लोगोफोर माने अखा सेरनानै जि गाज्रि जानानै दङ नै नोंथांमोना मुगैनो नाङा जोंहा जेबो गैया बेनि थाखायनो एसे मिडिल क्लास फेमिलि नालाय लोगोफोर आङो बेदरखौ जाननानै होबाय ओमफ्राय आं हासबेन्डखौ रायनो नागिरदों आरोना बियो एयाव औवाखैनिखौ दानखांनानै आसालियाव जना दंफैयो ओमफ्राय आंखौ रायनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि रियेक्ट खालामहैयो थुदि बिदिब्ला नोंनियावसो जना दंबाय दं नोंखौ दहायनिफ्राय गाबज्रिबाय दं आङो सामब्राम देना होननानै गोदानावबा होनस्लाब मोनि इयाव देना होलायगोन ना सान्दुं सोमाखौ होगारगारनोसो गैयालै इखो बिरखारजोबगोन मा बिरखारनो हाग' नै फैसुं
मिनिदिसोना मिनिफ्लानानैनोथ' नों आंखौ थगायना लाबोदो लैजा गैयि गोखारजोबगोन सान्दुं गोसानै गोलोमदैफोरखौ दुङाखै नै अ नों गोलोमदो नों गोलोमदो नों गोलोमदो आं गोलोमाखै सोरना बांसिन गोलोमदो गन्थंफोरा थंसिसो लांसै इफोरखै नोंनि गन्थंआलाय खोब गोलावना खोब गोलाव गावखौथ' साइस मोनथारदो खोमालै लैजा गैयिया खोन्थारासै आङो नों जायाबानो मालाया जाया आं जाया दे आं देया थास' बिबार दं अमा बेदर आं बयलार खालामदों मा एवदो मा संदोब्रा एसे साराय गेदेरखौ गेसाव दिखांलाबायनायलाय बायलांगोन माथो गेसावखे बायलांगोन माथो ए भगबान बादुलिना बादुलि एक नाम्बारलै नै नाय नै मा होनो सानदो नोङो नै एसे गिदिरखो भगबान थैबायलै दिनै ओंख्रि मोनजागोन ना मोनजाला गिदा गोसोसो आंनि जेरावखि सङा मोननांगौल'सो ओंख्रिया ए हामगोन न' ए जाबावगोन न' हिसाब लाफैबाय थाना संनाय खावनायखौ जेरावखि सङा आंनि गोसो ए माबा अरखिलाबायग्रासो जालांबायसं मानसियानो बोरैबा हैद सिंफोराव बारा थाजायालै खोमाफोरखौ हरनार बोरैबा खोमा बिलाइफोरखौ अख्लाग्रा नुखायो नायनाय ए भगबान मोनाम फेवख्लाग्रा नुदोंलाय ए नोंनालै सैथो जानला मोनला होनबाय थाना आंखौ इनो देना हो इनो सोर खोन्थानाय गथाय देनलाय बासिया माया इयाव बासिलायनाय गैया टाइम गैया बारा देनांगौ नालाय देबाय आङो नों बासिना फैयाखै ना है मा मोनखां जादोंहाय नै जोंनावबो सन्द' हिनजावनि सन्दो मा हिनजावनि सन्द' माखोथो रागा रागा खिथिबाय दं इयावलाय मोजां देनो होदो मोजां दे रगत गेब्लेबायानो जाबाय गैला मोजां देना हर मोजां देना हर मिचां नायबाय था नै ओंखाम ओंख्रि संनाया माबायदि खालामबाय थायो नायबाय था नै लाखुमादोसो आं भिडिअखौ मोसानो लुगैना जोंफोरा जानजिन मावा माथो जानजिन मावाबाला आंना दुखुलै आंबो डान्स क्लास लागौमोन ना मानसि जात्रानो मोसानायानो इउटुबावनो होनथारदो जाला गैया जा मोसाबावगोनसो आङो जानजिन मावा माथो जादो मोसाबायथ' दं गाज्रि जाबायलै एनमयलारिया नोंसोर बिराद गाज्रि खालामबाय एनमयलारिखौ जाथ'बाय दे नोंबाय